नोंथांमोना सोरबाफोर आइफन 13 आइफन 14 बायनो गोसोब्ला माजबाटाव बायफैनो हागोन आरो ना खाथि खालानि जायफोर इन्ट्रेस्ट नोंथांमोना बाजाज फाइनान्सनिफ्राय लानो हागोन बाय बाय बहा थांसिया गुड मर्निं एभ्रिवान दिनै माने ओंखाम गोरलै फोरबो नालाय दिनै माइ आग लायनो नागिरदों आरो ना माइ हानानै लाबोगोन ओमफ्राय सोरबा सोरबा दाखालिनो लायखाबाय आरो बिमा लोखिखौ माने रुजुनानै लाबोयो दुब्लिबारिनिफ्राय माने माइखौ हानानै लाबोयो आरो सोरबा बाख्रियाव दोनो सोरबा बिदिनो फुजा खालामनानै बाख्रियाव खानानै दोनो आरो ओमफ्राय दा जोंहा सम मोनासै नालाय आब'मोनावबो थांनांबाय दाखालि खामानिफोरबो एसे बेस्थ'नि थाखाय दा दिनै आग लानो होननानै हामफैया बायदिसिना लाइजौ बेनिफ्राय आलारि बाथि लाना फैदों आरो ना नैबेलाय बिसे दै सान्थि आलारि बाथि लाइजौ लाबाय ओमफ्राय दा जोङो जोसा माइखौ लांनोसै आरो हानानै बेनिफ्राय फुजा होगोन न'आव मन्दिराव बेनिफ्राय प्रसाद बायदिसिना बावगोन आरो दा मोनायाव प्रसाद बावगोन ओंखाम गोरलै संगोन नालाय दिनै ओंखाम गोरलै फोरबो दिनै नैबेलाय जखायसेल' दोनदों आरो हानो थाखाय हादो जिखुनु जाया खासिबो लाबोबाय दै सान्थि धुप बेनिफ्राय खासि थाव गोथां नैबेहाय बिबार ओमफ्राय बेहाय खला सावनानै गालांगोन आरो दे मानो हानो इखोलाय आच्छा ओरैबायदि स्टेन्डार्ड हामफिया हाब्रु नांजानो गिनाया नों दख'ना सुना होगोन नामा होमबा होगोन दे लागायदो दख'ना सुना होगोरदो नोङो एसे माबादो नोङो नांबावसिगोनसो आंनाव लादो हादो दै दाखै मैलाथार आंना मावनानै जाग्रानि फिसालाय आखाइ मैला होनबालाय गबावनो लाजियो आं मानसिफ्रा जाजाद होनोबा दा नारेंफोरजों फुदोब्रा आसुगुरखो आसुगुरालाय बे खामानि मावबाय थानाया लेथ्रा जाखागोन माथो लागायबाय दायो हासिगोन रुजुननासो लाङोदां माथो संग्रायखौनो रुजुनगोन ना मारै मा मा बोर बिखोलाय हामफैयालाय रुजुनबाय नै हामफैया लांसिगोन दायो माइखौ आं नैबे सान्थिखौ लांसै दै सान्थिखौ माइ आग लानाय मोनाखै नै दायो न' सिङाव लाबोबाय आरोना बाख्रिबो बानायनो मोनाखै नालाय जोंहा ओमफ्राय नैबे आइ बिमा लोखि ओमफ्राय जोंनि आफा गुरु आइ बिमा गुरु माइ
ओइ आगोल खानाय दंखायो बेयावनो ससे खाजागोनदां का बाय बाय बहा थांसिया आमलाय फिथाइ जालायबावसो धनुषकाया आं मोनथिया थाङाखै दे आबुन दे दे हा आंबो तो गाइस एंड एवरीवन दायो जामबुं गोदान लायनो नागिरदों आरो ना रं नाम्बार रायलायनो नै सासे रं नाम्बार रायलायनो मबाइल गोदान नांलायगौनो मबाइलानो बोसोरसेयाव गंब्रै गंबासो बायखायो खैथा मबाइल गोदान बायो बारा बुरजानि मोना दाम खमनिसो मोनगोन नकिया किपेडनिसो मोनगोन 1200नि माथ्रिलखाय नांजोबनाय जा मोनांजोबबाय मानसियानो दुगैथां जोंना फिसा बिराद आमलाय बायखौआनोलाय बिसोरो नोंलाय जानानै सेरेखा बेगरखौ जा न'आव मा खैथा भिटामिन दायो थांसै बाखिसो लायगोन लोगोफोर गोरिब अबस्था ना बाखिसो लायगोन आरो ना मबाइलखौ बारा दामि लाया 10-12 हाजारसोनिल' लायगोन ओमफ्राय उनाव मबाइल मोजां लाफिनगोन नालाय दा सोलिनो आन्था फंबायनि मबाइल नांगौ जादोंनो लायनो थांसै राजेश दानियाव ओमफ्राय नोंथांमोना सोरबाफोर बिदिनो बाखि बा माने बाजाजनिफ्राय लानो सानोब्ला DMI-निफ्राय लानो सानोब्ला लानो हागोन आरो ना फैसा गैयाबाबो नोंथांमोना लानो हागोन ओमफ्राय मासे मासे सुख'बाय थानांगोन बेनो आरो दा नोंथांमोना आं देखायनोसै बबेहाय थांगोन जों माजबाराव थांगोन दायो मबाइलखौ लाबाय नोंथांमोना नायनो हागोन नै Samsung A23 5G आरो ना बे मबाइला 5G नेटवर्क बेनिफ्राय 2G 1G 3G 4G 5G सिम जायो आरो ना बिनि नेटवर्कआ बेनिफ्राय बियो 8GB RAM 128GB बिनि मेम'रिया एक्सपेन्डेबलबो खालामनो हायो आरो ना बेखौ आपग्रेडबो खालामनो हायो ओमफ्राय दा माजबारावनो लाबाय आरो ना बांद्राय दामिबो नङा माने नोंथांमोना अनलाइनाव नायबा बिनि प्राइसखौ 24,000 नुगोन आरो ना 24,000 आरो बिनि दामा ओमफ्राय दा बेखौ माने आङो जिर' डाउन पेमेन्टआवसो लादों नालाय आङो माने फाइनान्सआवसो लादों DMI-आव बेनिफ्राय बाजाजबो लानो हागोन नोंथांमोना जायफोर माने गोसो दङ सोरबाफोर बाजाज फैसा गैयाब्ला नोंथांमोना अनलाइनाव लानो सानोब्ला लानो हागोन आरो ना डाउन पेमेन्ट जिर' डाउन पेमेन्टआवनो लानो हागोन सिगाङाव नोंथांमोना फाइनान्सआव मबाइलफोर लाखांबायबा बाइकफोर लाखांबायब्ला लेनदेना मोजां थानांगौ आरो लेनदेना नोंना मोजांब्ला नोंथांमोना माने डाउन पेमेन्टआव जेबो होना आरो ना फैसा होनाङा डाइरेक्ट लानो हागोन बेनिफ्राय मासे मासे सुख'बाय थानांगौ आरो केस लानोबाबो हागोन नोंथांमोना ओमफ्राय आइफन साइफन लानोबाबो लानो हागोन नै बेहाय iPhone 13बो दङ नै iPhone 13 ओमफ्राय जों दा आइफनखौ लाथ'वाखै आरो ना नैबे जाहैबाय iPhone 14बो लानो हागोन 128GB स्ट'रेज 80,000नि बियो मबाइला नोंथांमोना लानो गोसोब्ला बेहाय आइफनबो मोनो ओमफ्राय बिदिनो बेहाय OnePlusबो मोनो नै OnePlus 10Rबो दङ गोबां मबाइल दङ आरो ना नोंथांमोना नायनो हागोन नै OnePlus 10R OnePlus 11R नै N20 ओमफ्राय बिदिनो S22 Ultraबो मोनगोन S24 गासिबो मोनगोन आरो ना माजबाराव नोंथांमोना सोरबाफोर iPhone 13 iPhone 14 बायनो गोसोब्ला माजबाराव बायफैनो हागोन आरो ना खाथि खालानि जायफोर इन्ट्रेस्ट नोंथांमोना बाजाज फाइनान्सनिफ्राय लानो हागोन जायफोर माने सिगाङाव बिदिनो बाइकफोर फाइनान्सआव लाखानाय बा लेनदेनफ्रा मोजांब्ला नोंथांमोननिया सार्भिसा मोजांब्ला नोंथांमोना iPhone 14खौबो लानो हागोन नै माने थाइसेबो फैसा होआलासिनोबो लानो हागोन खिन्थु मासे मासे सुख'बाय थानांगोन आरो ना नोंथांमोना सिबिला मोजांबा नोंथांमोना iPhone 14खौबो लानो हागोन 128GB iPhone 15बो मोनगोन नोंथांमोना अर्डार खालामनांगोन आरो ना बुकिं खालामनांगोन बेनिफ्राय नै दा स्टकआव iPhone 13 बेनिफ्राय iPhone 14 दं आरो ना 128GB स्ट'रेज बियो ओमफ्राय दा जों बेखौ लाथ'वाखै जोङो Samsung A23खौ लादों आरो ना नैहाय नै आङो माने दा जिर' डाउन पेमेन्टआव लादों आरो दायो DMI-निफ्राय लादों आङो Samsungसो लादों नालाय आगोलावबो आं बे दखानावनो गोबां मबाइल लाखांबाय
Samsung A72 लाबाय A52s लाबाय A21 लाबाय दायो A23 लादों नै माने Samsung सिरिसखौ मोजां मोनो आरोना A सिरिसखौ मोजां मोनो आङो ओमफ्राय बेनिफ्राय उनाव S सिरिसखौ लानो हानाय थांनोसै दा लाखांबाय जा थांसै थाथ'दो होनलाय थाथ'दो ककसन थाथ'दो नै थाम्फैया हारसा खिनायखौनो जादों बाला Nah, semua kelihatan. बिदिनो मबाइल गोनां खिथांलायबावो Aku bergerak. सिंग्रा लाबोदों बुजा लाबोदों केक लाबोदों मिस्थि लाबोदों Aku